खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो चिरां जिल्लायाव बोसोर गोदाननि समाव बोसोरफ्रोमबो खुंबोजानाय मुंदांखा दैजिं फेस्टिभेला आरो खुंजानाय नंलिया नामा गोबांनि गोसोआवनो बियो मोनसे सोंथि दैजिं फेस्टिभेलखौ लानानै बिटिसिनि इएम बिआर फेरेंगा बिथांनि बिबुंथि बिथाङा फोरमायथिदों दि सिगांनि सोरखारा दैजिं फेस्टिभेलनि थाखाय एसअपिडिनिफ्राय 10 कौटि रां मोनबोयोमोन नाथाय दैजिं फेस्टिभेल खुंनायजों समाजनि गेजेराव गुबुंले आबहावा सोमजिदों होननानै फोरमायथियो बिआर फेरेंगा बिथाङा बेनिखायनो दैजिं फेस्टिभेलनि थाखाय एसअपिडिनिफ्राय फैनाय 10 कौटि रांखौ फुड फेस्टिभेलाव बाहायनो थाखाय दानि सोरखारा थिरांथा लाबाय होननानै फोरमायथियो बिथाङा लोगोसे बिथाङा फोरमायथिबावदों दि एसअपिडिनिफ्राय फैनाय 10 कौटि रांखौ टुरिस्ट बिफाना खोन्दो खोन्दो बोफ्लेनानै फुड फेस्टिभेल खुंनायाव बाहायनो थाखाय राननाय जादों होननानैबो फोरमायथियो मख'नो गोनांदि दैजिं फेस्टिभेलखौ चिरां जिल्लानि आइदैनि सेराव खुंनाय जायोमोन बोसोर गोदाननि समाव बे फोरबोखौ खुंनाय जायोमोन जाय फोरबोआ माखासे समनि गेजेरावनो आसामजों लोगोसे गुबुन गुबुन रायजोफोरावबो मिथिसार जानो हादोंमोन जेराव सानफ्रोमबो प्राय 25,000निफ्राय 30,000सो सुबुंफोरा फैनानै दैजिं फेस्टिभेलखौ नायफैयोमोन बड'लेण्डनि टुरिज्मखौ जौगाहोनो थाखाय 2016-17 मायथाइनिफ्राय खुंजानाय दैजिं फेस्टिभेलाव गोबां दामनाय देनाय मेथाइ खननायजों लोगोसे गोबां बिथिङाव दिन्थिफुंनाय जायोमोन जेरै गुबुन गुबुन हारिनि हारिमु जानाय लोंनाय आखाइजों बानायनाय मुवा बेसाद बेनि अनगायैबो गोबां गेलेनाय बादायलायनायबो खुंनाय जायोमोन बेफोरनि अनगायैबो हेलिकप्टार गाखोनाय पेराग्लाइडिं गाखोनाय आरो गोबां दामनाय देनाय मेथाइ खननायाव ओनसोलनि मुंदांखा मेथाइ खनगिरिफोरनि अनगायैबो बलिउडनि मुंदांखा मेथाइ खनगिरिफोर मिका सिं हिमेश रेशमिया विशाल शेखर आरो गोबां बिथांमोनहा बाहागो लाफैदोंमोन भारतनि अनगायैबो गुबुन गुबुन हादर जेरै थाइलेण्ड आफ्रिका बायदि बायदिनिफ्राय फैनानैबो बाहागो लाफैयोमोन आरो बेबायदिनो दैजिं फेस्टिभेला भारतजों लोगोसे गुबुन हादरावबो मिथिसार जानाय जानो हादोंमोन भावरागुरि सात बिलोनि थागिबि जपेन कुमार ब्रह्मनि न'आव अर खामनानै सेवहांगार जाजोबदों गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय भावरागुरि सात बिलोनि थागिबि जपेन कुमार ब्रह्म बिथांनि न'आव अरा खामदों जाथायनि सायाव बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला न' सिङाव बिथांनि फिसाज्लाया उन्दुगासिनो दंमोन उनाव फिसाज्लाया न' सिंनिफ्राय हाखु दाखु ओंखारबोदों अर खामनाया मोब्लिबनिफ्रायनो जाजेनदों बेनि उनाव लासै लासै गेस सिलिन्डाराव अरा नांहैनानै गेस सिलिन्डारा बेफ्रुदों जायजों गासैबो न' बां सिलिंखार जादों होननानै फोरमायथिबावनाय बायदिब्ला न' सिङाव फ्राय 50,000सो रां दंमोन बेबो खामफाजोबदों बेनि अनगायैबो फिसानि आरो बिमानि बिजाब पत्र गाननाय जोमनाय गासैबो खामनानै सेवहांगार जादों होननानै फोरमायथियो बे समाव बिथाङा थानो थाखाय न' आरो गाननो जोमनो थाखाय सि गैला बेनिखायनो सोरखारनिफ्राय मदद मोनोब्ला गाहाम जागौ होननानै फोरमायथियो बिथाङा आसामाव मागो दमासि फालिफुबाय थानाय समावनो लामानि जाब्रथायजों सासे 8 बोसोर बैसोनि उन्दै गथ'सानि जिउ खहा आरो सागुनि जोखोम बे जाथाया काटिहार जिल्लानि बरखला बियाबनि सिङाव थानाय रानीघाटआव जादों फोरमायथिनाय बायदिब्ला मागो दमासि फालिनो थाखाय नखरसेनिनो 60 सुबुंफोरा सिलचरसिम अट' रिक्साजों थांदोंमोन बेयावनो अट' रिक्साया सामलायनो हायियाव लामानि साखाथियाव थानाय हाखराव गलांदों जायजों 8 बोसोर बैसोनि रकी नाथआ जायगायावनो जिउ खहा जादों आरो सागुआ गाज्रियै जोखोम जादों उनाव जोखोम जानाय सुबुंफोरखौ सिलचर मेडिकेल कलेजाव फाहामथायनि थाखाय थिसननाय जादों जोखोम जानाय सागुनि मादाव 4 उन्दै गथ'साफोर आरो सासेया 100 बोसोर बैसोनि सुबुं अट' रिक्सायाव नांनायनि बारा सुबुं दैखांनायनि थाखायनो गारिखौ सामलायनो हायियाव बे जाब्रथाया जानो मोन्दों होननानै ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायथिदों सुबुंखान्थि सान अदेबानि रिपाब्लिक डे जानायनि सिगांनो दिल्लीयाव बम मोनदों दिल्लीनि गाजीपुरनि बिबारनि गला सेराव आईईडी बमखौ मोनसे बेगनि सिङाव मोननो हादों रिपर्टनि बायदिब्ला फुंनि 9:30 रिंगायाव सासे सुबुङा स्कुटिजों बिबारनि गलायाव फैनानै बेगखौ मोनसे गलायाव गालांदोंमोन उनाव बे बेगखौ सासे सुबुङा गलादारनो खोन्थानायाव नेशनेल सिकिउरिटि गार्ड आरो दिल्ली पुलिसनो खौरां हरनायाव बिथांमोनहा नुजाफैदों आरो बेगखौ गुबुन मोनसे जायगायाव लांनानै 8 फुट गोथौ हाखर जावनानै रैखाथियै बमखौ बेफ्रुहोदों सुबुंखान्थि सान जानायनि सिगां दिल्लीयाव दुखुनांथाव जाथाय जानायनिफ्राय रैखा मोननो हादों आरो आईईडी दोनफैग्रा सुबुंखौ हमनो थाखाय संदाननाय हाबाया जागासिनो दं होननानैबो दिल्ली पुलिसआ फोरमायथिदों बिकेनेर गुवाहाटी एक्सप्रेस रेलगारि जाब्रथाय जानायाव जिउ गोमानाय सुबुं अनजिमाया बांनानै गासै 9 जाबाय
बिकेनार गुवाहाटी एक्सप्रेस ट्रेना बिकेनार जंक्शननिफ्राय गुवाहाटी फारसे फैगासिनो दंमोन। बेयावनो जलपाइगुरि जिल्लानि निउ दमहानि रेल स्टेशननिफ्राय निउ मायनागुरि रेल स्टेशननि गेजेराव जाब्रबथाय जादों, जायजों दासिम सा 9 सुबुंनि जिउ खहा जाबाय आरो 50नि गोबाङा जोखोम जादों। जोखोम जानायनि मादाव सा 10खौ बांसिनै गाज्रि जोखोम जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। जोखोम जानाय सुबुंफोरखौ फाहामथायनि थाखाय मायनागुरि सोरखारि देहा फाहामसालि आरो जलपाइगुरि जिल्ला हस्पिटालाव फाहामथायनि थाखाय थिसननाय जादों। जायफोर बांसिनै जोखोम जादों बिथांमोनखौ सिलिगुरिनि नर्थ बेंगल मेडिकेल कलेजाव थिसननाय जादों। जाथाय जानायनि सायाव रेल बिफाना फोरमायथिदों दि गिबि नायबिजिरनायाव मोननाय बायदिब्ला रेलनि इन्जिनाव टेकनिकेल जेंना जानायनि थाखाय गोख्रैयै खारनाय रेलगारिखौ रेल सालायग्राया इमारजेन्सि ब्रेक लादोंमोन, जायनि थाखाय गोख्रैथिजों खारबाय थानाय रेलगारिया हरखाब ब्रेक लानायाव मोन 12 दाब्बाया रेल लाइननि बायजोआव थांदों आरो मोन 12 दाब्बानि मादाव मोनथाम दाब्बाया बेलथायहैदों। बे दुखुनांथाव जाथायजोंनो सा 9नि जिउ खहा जानाय दासिम रिपर्टआव मोननाय जाबाय। जाथायजों नांथानानै थानाय सा 290 दावबायारिफोरखौ गुवाहाटीसिम स्पेसियेल ट्रेनजों लाबोनाय जादों आरो बिथांमोनखौ एएसटीसी बासजों गाव गावनि न' फारसे दैथायहरनाय जादों। बोसोर गोदाननि समाव जाहाथे मोनसेबो जाब्रबथाय जाया आरो जाब्रबथायजों जाहाथे रावनिबो जिउ खहा जाया, बेनि थाखाय आसाम सरकारा गोख्रोङै आयेन फालिहोनो थाखाय बिथोन होदोंमोन। थिग बेबायदियैनो मागो दमासिनि सानावबो गुवाहाटीयाव बे आयेनखौ फालिहोनायखौ नुनो मोननाय जादों। जाहाथे मागो दमासिनि सानाव मोनसेबो लामानि जाब्रबथाय जाया, बेनि थाखाय गोख्रों सुग्रोमनाया गुवाहाटीयाव जादोंमोन। पुलिसनि रिपर्टनि बायदिब्ला जौ लोंनानै गारि सालायनायनि हेंथायै मोन 48 केस रेजिस्टार खालामनाय जादों। हेलमेट गानालासे मटर साइकेल एबा स्कुटि सालायनाय आरो लाइसेन्स गैयालासे गारि सालायनायफोरनि हेंथायै गासै 596 केस रेजिस्टार खालामनाय जादों। बेनि अनगायैबो गारि मटर सालायनायनि आयेनखौ सिफायनायनि दायाव गुवाहाटीयाव गासै 11,50,000 जुरिमाना मोननो हादों होननानै फोरमायथियो आरो गुवाहाटीयाव थाग्रा सुबुंफोरा गुवाहाटीयाव मागो दमासिनि सानाव 2,75 लाख रांनि जौ बायदों होननानैबो फोरमायथियो। गोजोनथाव खौरां, नोंथाङा जुदि बेकार रमिय' बर' सावथुन नायनो हास्थायनानै दंमोनब्ला नोंथाङा बे सावथुनखौ न'आव थानानैनो नायनो हासिगोन। अख्रां बर'जों दिथा होजानाय एबा डाइरेक्सन होजानाय बेकार रमिय' सावथुनखौ निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोनहा नायनो हागोन। जुदि दासिमबो निउबो एपखौ नोंथाङा डाउनल'ड खालामनानै लायाखैब्ला गुगोल प्ले स्ट'राव थांनानै डाउनल'ड खालामहैनो हागोन, नङाब्ला डिस्क्रिप्शनाव होनाय लिंकआव थांनानैबो डाउनल'ड खालामहैनो हागोन। निउबो एपनि गेजेरजों बर'नि सावथुन नायनाया जोबोद गोरलै। नोंथाङा मोनसे सावथुननि थाखाय खेबसे 49 रां होयोब्लानो सानथामनि थाखाय गोसो बायदियै सावथुनखौ नायनो हागोन। रांखौ नोंथाङा गुगोल पे नङाब्ला UPI नङाब्ला ATM कार्ड नङाब्ला डेबिट कार्ड, नेट बेंकिं बायदि बायदिनि गेजेरजों होनो हागोन। बेकार रमिय' सावथुननि सिगां बिसम्बि सावथुनखौबो निउबो एपआव एंगारनानै होखांबाय आरो बेबायदियैनो दान मोनफ्रोमबो निउबो एपआव मोजां मोजां सावथुनफोरखौ एंगारलांबाय थागोन होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो नोंथांमोना दासिमबो निउबो एपखौ डाउनल'ड खालामनानै लायाखैब्ला डाउनल'ड खालामनानै लानो हागोन। मख'नो गोनांदि अख्रां बर'जों दिथा होजानाय बेकार रमिय' सावथुना समाज आरो राजखान्थियारि सावथुन, जेराव सासे सेंग्रानि जिउनि सानफ्रोमबोनि जाथायखौ लानानै दिन्थिनाय जादों। बे सावथुननि गेजेरजों बांसिनै लाइमोनफोरनि गेजेराव मोजां बोसोन होनो थाखायनो बानायनाय जादों, जायखौ नायनाया गोनांथार होननानै फोरमायथिदों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।